आं सासे गावनि बैलाय थाथ' बे 5 पइन्टनि मामा गुलिया हरलाय आंनो मोननैसो गुलिया जोब्बायलै हमजों गावनां एटेक्स दंबा हरलाय आंनो एबार सालाफोरखौ गावसिजोबनां स्कुवार मोनसेखौ नैबे ग्रजारखौ लानांगौ सेमेने ममा हरलाय 200थासो मानियालाय एबार गावसिजोबखागोन आं थांगासिनो दं गारिजों गारि गाखोदो होलांसै गारिनिफ्राय ओंखारदो फैगौ हाग्रायाव हाजो सेराव सिनाव रयेल पास दङ मालाय गेलेनायाव मा फन हरफुलाबायो फाग्लासो जाबाय नामा बेलाय बार फन हरनायलाय मालाय इन्टारेस्ट जाफुथारदों सासे लावबाय साथामल'सै बैलाय खारगासिनो दं ममनि गुलिया हरलाय 200थासो गुलियानो जोब्बाय गब्ला सासे लावबावबाय फाग्ला जादों मालाय गेम गेलेनायाव फाग्लासो जादों होनदों नों एथ्रा फन हरबाय आङो फनखौनो रिसिभ खालामा फाग्लायासो बे एथ्रा इन्टारेस्ट जाफुनायाव फन रिसिभ खालामो मानो नांगौ नोंलाय गब्ला नों आंजों थांफानो हागोन ना माहाय थांनो है मामा बे गार्लफ्रेन्ड आंखौ लेंहरनायाबोलै लोगो हमनो फाग्ला जादों बे लकडाउननि समाव थां गाबागाव आं थाङा थौब्रा गब्ला होद आं थाङा आयरायो थौब्रा प्लिज अननानै आं बुंखाबायना आयरायो बे पुलिसफ्रा प्लास्टिकनि लावथिजों बुनायखौ नुवाखै नों मोसौ बलदफोर बुनाय बायदि आं थाङा बुजाबाय आं रावजोंबो हेलौ नों फैमारगोन ना फैमाराखै लोगो नागिरदोंमोनलां गब्लाया थाङा नों हारसिं फैबानो जायोना दे थांगौ दोनथ'दो थादो बिगुर थाङाबालाय थां पुलिसजों दुम जाबाय नोबा